सायाव मा बुंनो सानो? अजित नारायण बसुमतारी बान्दुगुरियाव जोनोम जानानै गावनि सारा जिबनखौ बाथौ धोरोमावनो बियो खाथायलांबाय आरो बिथांनि प्रसार खालामनायावनो हाजार हाजार बर' मानसिफ्रा बाथौ धोरोम लाखिनायाव खामानि मावबाय थादों। ओरैहाय नेपालनिफ्राय बेंगलनिफ्राय आरम्भ खालामनानै जोंनि समग्र बिटिसि आरो बिटिसिनि बाहेरायाव सनितपुर तेजपुर ओरै लखिमपुर गतै जायगायावनो बिथांहा माबा दङ, मा होनना बुङो, भक्तफोर दङ। दा बे भक्तफ्रा जोबोद दुखु मोनबाय बिथांनि अबथिरा जिउ गोमानायाव आरो जोंबो जोबोद दुखु मोनबाय। आङो दिनै समग्र बिथांनि भक्त आरो बिटिसि बासिनि जानानै समग्र बर'फोरनि जानानै बाथौ धोरोमारिफोरनि जानानै बे सासे गुरु धोरोम गुरु थैनायाव दुखु फोरमायबाय आरो आं आसा खालामो बिथांनि जि भक्तफोर दङ बिथांमोनहा जि अजित नारायण बसुमतारीनि जि फोरोंनाय बे फोरोंनायखौ लाखिलांबाय थागोन आरो बाथौ धोरोमनि जौगानायनि प्रति आरो बेखौ फोसाबनायनि प्रति बयबो खामानि मावलांगोन। बिथाङा जे अल आसामावनो एबा आसामनि गुबुन गुबुन जायगायावनो जाहाथे बर'फोरखौ धोरोम लानायाव बोगथाबहोनो हादों, बिथांनि गोहोआ माबायदि होननानै बुंनो सानो? बिथाङा गावनि जिबनखौ, बियो सासे जोबोद माहाजोननि फिसामोन जायखौ अजित बसुमतारी होनना बुङो। ब्रिटिशनि जुगाव बे माबाया मा होनोमोनलाय सुकुर सिं बसुमतारी होनना बुङोमोन। बे सुकुर सिं बसुमतारीया जाहैबाय ब्रिटिश जुगाव समग्र बे गवालपारा, फुराना गवालपारा ओनसोलनि सासे माहाजोनफोरनि गेजेराव सासेमोन, माने वान अफ द रिचेस्ट मानसिमोन। ब्रिटिश जुगावनो बे सुकुर सिं, जों आमाय होनना बुङोमोन, बिमाय जायोमोन। आमाय सुकुर सिं बसुमतारीहा बै समावनो ट्राक दङमोन आरो बिनि जि न'मोन बान्दुगुरियाव गोबाव बोसोर जाबाय, माने बेखौ सिफायनाया, खिन्थु दासिमबो रुइन्स, बिनि वालफ्रा दासिमबो गोथाङैनो दङ। माने इटालियान स्टाइल न'मोन, बिराद सुन्दरमोन नायनो। गोजान गोजान जायगानिफ्रायनो बे न'खौ नुहुरोमोन आरो बिथांहा थाखा फैसा दोनग्रा मोनसे सिन्दुक दंमोन। बर'फोरनाव बे सिन्दुक होननाय बुस्थुआ फ्राय रावनावबो गैयामोन। लहानि सिन्दुक दंमोन बेनाव, बे हयथ' दासिमबो दङ आरो माने रावबो बेखौ सिखाव खावनो बा माबा खालामनो जेबो हायामोन। बेयो सासे जोबोद माहाजोन मानसिमोन। बै समावनो ब्रिटिश जुगावनो परबतजरा कसुगावनिफ्राय बियो टिम्बारनि दंफांनि बिजनेस खालायोमोन, टिम्बार मार्चेन्टमोन। बियो परबतजरानिफ्राय ब्रह्मपुत्र दैजों जाहाजजों लांनानै कलकातासिम दंफांनि बिजनेस खालायोमोन। दा बिनिनो फिसा अजित नारायण बसुमतारीया, बियो बिर जरायाव फरायदोंमोन, बङाइगाव बिर जरायाव। नाथाय लेखा फरायखांनायनि उनावहाय बिथाङा गावनि धोन सम्पतिखौ लानानै आरो बेखौ बारायनांगौ, ओरै खालामनांगौ, माने मोनसे जोंबायदि सांसारिक जिबन खाथायनायखौ नागारनानै बियो माने धोरोमाव नांथाबदों। बाथौ धोरोमखौ बोरैहाय लाखिनांगौ, बेखौ बोरैहाय फोसाबनांगौ, बेवहायसो मोनसे फिसा मन्दिर बानायनानै, मोनसे आश्रम बानायनानै बिथाङा खामानि मावबाय थादों। गोलाव सम जिहेथु धोरोमाव बियो ध्यान खालामबाय, जथेस्थ' गियान बिथाङा आरजिदों आरो आं सानो आफा बाथौ बोराइया बिथांनो गोबां गोहो हरदों, बोर हरदों, जायनि थाखाय बिथांनि बुंनाय बायदिजों माने हाजार हाजार बर'फ्रा बिथांनि फल'वार, माने भक्त जादों। जे बिथांनि धोरोम फोसावनायाव बर' माहारियाव माबायदि लाब मोननो हादों बुंनो हायो? बाहाय बिथांनि धोरोम, बाथौ धोरोम फोसावनाय, लाखिनाय, फोरोंनाय, बेवहाय जेबो लकसान गैया, खालि लाबानो लाब जादों। जे जोङो बर'फ्रा गावनि धोरोम, गुदि धोरोम बाथौ, बे जोंनि बाथौ धोरोमावनो थादों, गुबुन धोरोमाव बारस्लायाखै। आरो बिथांनि बे खामानि मावनायनि थाखाय माने जाय मानसिफ्रा माने गुबुन धोरोमाव बारस्लायथावथाव दङमोन, बिथांमोनहाबो बाथौ धोरोमावनो थाबाय थादों। गतिके बिथांनि बे खामानि मावनाय, धोरोम फोसावनायनि बेलायाव बर'फ्रा जेबो लकसान जायाखै, लाबानो जादों।